गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। लोगोसेयावनो JSP Advice 365 चेनेलनि गासै फोलेरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आं दिनैनि बे कन्टेन्टआव BTC ओनसोलाव सोलिबाय थानाय आथिखालनि राजखान्थियारि थासारि लोगोसे 2024 नि MP इलेक्शन आरो 2025 नि BTC बिसायख'थि बे मोननै बिसायख'थिखौ लानानै आं दिनैनि कन्टेन्टआव सावरायनो नाजानाय जादों। दिनै बुंनो थाङोब्ला बर'फोरनि गेजेराव थामहिनबा BTC ओनसोलाव मोननै गोख्रों राजखान्थि हान्जा दं। मोनसे राजखान्थि हान्जाया जाबाय BPF, जायनि गाहाय दैदेनगिरिया आगुनि BTC नि बारग' चिफ बिथां हाग्रामा महिलारी आरो आथिखालनि BTC सासन खुंथायाव थानाय BTR नि चिफ बिथां प्रमद बर'जों दैदेनजानाय UPPL राजनीति हान्जा। बे मोननै राजखान्थि हान्जानि आथिखालनि जि इलेक्शन केम्पिं खालामनायनि स्टाइल आरो बिथां हाग्रामा महिलारीनि BPF दोलोनि केम्पिं खालामनायनि जि खायदा कौशल, लोगोसे मोनसे समनि NDP नि दावहारु बिथां गार्जन मुसाहारियाबो सासे गोख्रों डायनामिक लिडार हिसाबै आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया बिथांखौ क'क्राझार लकसभानिफ्राय MP बिजाथि महरै सायख'दों आरो गुबुन फारसेथिं BTR नि सासन खुंथायाव थानाय UPPL गभर्नमेन्टआ जयन्त महिलारीखौ MP मासियाव फज'नानै देरहासार खालामनो थाखाय आथिखालाव केम्पिं खालामबाय थानाय खोथाया जोंनि नोजोराव गोलैदों। आथिखालाव BPF निफ्राय बिजाथि गोख्रों भाबै फोसावनाय जायाखै। बिथांमोना इलेक्शन नटिफिकेशनखौ वेट खालामनानै बिजाथिखौ फोसावनायनि खोथाखौ बिथांमोना गावसोरनि पार्टिनि माखासे खान्थि बादियै बिथांमोना फोसावनायनि खोथाखौ बुंबाय थादों आरो बिथांमोना दुलाराय BTC ओनसोलाव मोनफ्रोमबो जिल्ला आनसलिकफ्राव हाबनानै गावसोरनि बिसायख'थि गेलेनायनि जि दोहौ आरो बे दोहौनि जोहै पाब्लिकफोरखौ माबोरै लानानै फैगौ 2024 आव जानो गोनां जि MP नि बिसायख'थि बावहाय देरहासार जालांगोन बेखौ लानानै बिथां हाग्रामा महिलारीया गोबां सोलो बुद्धि खालामनानै आथिखालाव रोजा रोजा सुबुंनि दैबाना बोहैहोनानै BPF नि देरहासारनायनि माइल खुन्थिखौ गायसननो थाखाय बिथाङा नाजाबाय थादों आरो बिथांनि इलेक्शन खालामनायनि स्टाइल आरो बिथां प्रमद बर'नि इलेक्शन खालामनायनि जि खायदा कौशल बे मोननै हान्जानि गेजेराव गोबां फारागथि दं। गुबुन फारसेथिं आथिखालाव नेशनेल कंग्रेस कमिटिनिफ्राय बिथां गर्जन मुसाहारी मोनसे समनि NDP नि बारग' दैदेनगिरि आरो गोख्रों भाबै बिथाङा माखासे खोथाफोरखौ गावनि रोंगौथिनि गेजेरजों BTC ओनसोलाव बर' नन बड' आरो बर' लिडारफोरनि गेजेराव BPF आरो UPPL नि गेजेराव जाबादि राजखान्थियारि थासारि सोमजिदों बेफोरनि माखासे उइक पइन्टखौ लानानै बिथाङा आसाम प्रदेश कंग्रेसनि सोलो बुद्धि आरो गावनि माखासे थाखानाय रोंगौथिखौ लानानै बिथाङा ससियेल मिडियायाव गोबां बिथांनि खोथाफ्रा फोसावजाबाय आरो बिथांनि खोथानि गेजेरजों बिथाङादि सासे डायनामिक दैदेनगिरि बेखौ जों नोजोरथि होनानै बुंनो हायो। गुबुन फारसेयै BPF नि दैदेनगिरि बिथां हाग्रामा महिलारीयाबो गावनि गोबौ मेलेमखौ बाहायनानै आथिखालाव 2014 आवनो 2025 नि BTR नि सासन खुंथायाव गाव चिफ जाहैनायनि अंकखौ बिथाङा खालामगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों आरो गुबुन फारसेथिं बिथाङा 2024 आवनो बिथाङा दरं अदालगुरि लकसभा समस्ति आरो क'क्राझार बे मोननैयावबो बिथाङा देरहासार खालामनो थाखाय माखासे सोलो बुद्धिखौ बाहायनानै बिथाङा दिनै लोब लोब सुबुंफोरनि अननाय आरो सिबिनाय आरो सापर्टखौ मोनदों आरो गुबुन फारसेथिं UPPL नि मानसिफ्रा बिथां हाग्रामा महिलारीनि दैदेननाय सरकारखौ लाबोफिननो थाखाय माखासे गोरों गोराफ्रा बिथांनि
BPF हानजायाव सामिल जानानै खामानि मावहैनाय बा जइन जाहैनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बिथां हाग्रामा महिलारिया आथिखालनि बोहैबाय थानाय 2024नि MP बिसायख'थियाव देरहासार जागोन बेखौ रोखा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंदों। आरो बिथाङा दरं अदालगुरि लकसभायाव जानो गोनां जि बिसायख'थि बावहाय देरहासारगोनखौ बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंदों। आरो गुबुन फारसेथिं UPPLनि गभर्नमेन्टनि सिङाव थानाय प्रमद बर'आबो माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों दि दाजाबथाय सरकारनि बिजाथिनि थाखाय बांद्राय केम्पिं खालामनायनि गोनांथि गैया आरो बिथांमोननि हानजाया ओरैनो देरहासार जाखागोन बे खोथाखौ बिथाङा माखासे खौरां बिलाइफ्राव बुंबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दा बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला UPPLआ देरहासार जागोन ना हाग्रामा महिलारिनि BPF हानजाया देरहासार जागोन बे साननो गोनां दङ। आरो गुबुन फारसेथिं क'क्राझार लकसभानिफ्रायनो जोंनि साथाम बर' बिजाथिया गाखोगोन। बे साथाम बर' बिजाथिनि गेजेराव सोरनि खाफालाव देरहासारनायनि मुखुता गानगोन बेखौ जोङो अध्ययन थामहिनबा गोथौयै स्टाडि खालामना नायोब्ला जों नुनो मोनो। बांसिनै क'क्राझार लकसभानि बेन्दोंआवनो बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF हानजानि MCLAफ्रा बांसिन देरहादों। बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला बिथां हाग्रामा महिलारिनि जि BPF हानजानिफ्राय दैथायहरजागोन बिजाथि जाय बिजाथि जागोन बे बिजाथियानो बांसिन भट मोननानै क'क्राझार लकसभानिफ्रायनो देरहासार जागोनखौ रोखा बादि नुहुरो। मानो बिथां हाग्रामा महिलारिया देरहासार जागोन बै समाव हाग्रामा महिलारिनि दिनाव माखासे ठिकादारफोर आरो माखासे होनो गोनां थानाय रांफोरखौ आथिखालनि BTCनि गादियाव जनाय बिथां प्रमद बर'आ उइदाउट एनि रिजन बिथाङा सरकारनि गादियाव जनाय हिसाबै बिथाङा बै बखिया देना होनो गोनां माखासे ठिकादारफोरनि थाखा फैसा आरो मुंख्लं नखरनि होनो गोनां अनसुंथाइ आरो NDFनि जि जेंना बेफोरखौ थि समाव बिथाङा समाधान खालामनांगौमोन। आरो BTRजों फैफानाय माखासे फसंथानफ्रा आथिखालाव मोनसेबो गायसनजानाय जों नुनो मोनाखै। लोगोसेयाव BTRनि दफायाव फैफानाय माखासे फसंथानाबो लुजायाखै आरो BTRनि दफाफोरनि माखासे इमप्लिमेन्टेसननि खामानिया इनकमप्लिट जानानै दङ। मिथिनाय बादिब्ला बिथांमोना 2024 मायथाइनि गेजेरावनो BTRनि गासै क्लजफोरनि खामानिया जाफुंसार जानांगौमोन। दा बेफोरखौ मावफुंनो हायैखौ नोजोर बोनानै नायोब्ला मुंख्लंनि नखर आरो ठिकादारफोर आरो माखासे रां मोननो थानाय बै हानजानि मानसिफ्रा बा बैफोर ठिकादारफ्रा बिथां हाग्रामा महिलारिया सरकाराव फैफिनब्लासो गावसिनि खौटि खौटि मोननो गोनां थाखाफोरखौ मोनगोन बेखौ नोजोरथि बोनानै आथिखालाव ठिकादार हन्तानि बिथां बिक्रमआ BPFखौ मदद खालामनो खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। आरो गुबुन फारसेथिं मुंख्लं नखरा 5 लाख करि मुंख्लं नखरनि मानसिफोरनो साख्रि आरो थांना थानायनि राहा बेफार बानिज्य खालामनो थाखाय रां अनसुंथाइ होगोन होननानै बिथां प्रमद बर'आ गावनि खुगाजोंनो बुंदोंमोन। नाथाय मुंख्लं नखरआ दिनैसिम 5 लाख रांखौ मोननो हायाखै। बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला ससियेल मिडियायाव बिथांमोननि नखरा बे MP बिसायख'थिनि सिगाङावनो जुदि BTCनि चिफ प्रमद बर'आ गावसिनि मोननो गोनां अनसुंथाइखौ होआब्ला हाग्रामा महिलारिनि फारसेथिं भट होनाय खोथाखौ बिथांमोना रोखा बिबुंथि होदों। आरो मुंख्लं लोगोसे NDFनि जि जेंना बे जेंनाया आथिखालाव जाबादि थासारियाव दं बे साननो लागा। NDFनिफ्राय 61 जन केडारफ्रा दिनै स्टेट आरो सेन्ट्रेल जेलाव दं आरो गुबुन फारसेथिं NLFनिफ्राय 65 जन केडारफ्रा जोबथेसालियाव दङ आरो बिनि गेजेराव सोरबाया थैजासिम जोबथेसालियाव जिउ बावनो गोनां जासिगोन बे खोथाफोरखौ फोसावनाया ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारबाय। बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला आथिखालाव की सिगनेटरि बिथां रन्जन दैमारिखौ इलेक्शन टाइमाव थारमाने इलेक्शन बुब्लियाव समाव रन्जन दैमारिखौ बख'नाय जासिगोन आरो BTR डेकर्डनि जै
रन्जन दैमारि लोगोसे एनडिएफबि जेलाव जोबजानाय माखासे दैदेनगिरिफोरखौ हगारनाय जासिगोन होननानै आथिखालनि बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंबोबाय थादों। नाथाय गुबुन फारसेथिं बिथांमोना खुगाजोंल' बुंदों, नाथाय मोगथांफोराव एनएलएफबि एनडिएफबि आरो रन्जन दैमारिखौ बख'नायनि खोथाखौ बुंदोंब्लाबो बिथांमोना प्रेक्टिकेलाव बेफोर खामानिखौ मावनायखौ जों नुनो मोनाखै। बिथांमोना ससियेल मिडियायावल' खोथाखौ बुंबाय थादों आरो रन्जन दैमारिखौ बिथांमोना फिजिकेलि जोबथेसालियाव नायहैदोंना नायहैयाखै बेफोरनि भिडिअ फुटेजखौबो जों नुनो मोना। बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला एमपि इलेक्शननि सिगाङाव जुदि इउपिपिएल गभर्नमेन्टआ एनडिएफबिनि 67 जन स्टेट आरो सेन्ट्रेल जेलाव थानाय केडार लोगोसे एनएलएफबिनि जि 65 जन जि केडारफ्रा स्टेट आरो सेन्ट्रेल जेलाव जोबजानानै दङ दिनैसिम, दा बिथांमोनखौ डिउ टाइमाव जुदि बख'ना लाबोनो हायाब्ला आरो मोनफ्रोम न'खरनो एमपि इलेक्शननि गेजेरावनो जुदि बिथांमोना अनसुंथाइखौ होनो हायाब्ला बिथां हाग्रामा महिलारिनि भट मोननायनि बिसाना बांसिन जागोन आरो बिथांनि पपुलारिटियाबो बांसिन जागोन। आरो गुबुन फारसेथिं बिथाङा 17 बोसोराव बिटिसि एकर्डजों फैफानाय माखासे क्लज दफाफोरनि खामानिफोरखौ मावफुंजोबदोंमोन आरो बिथाङा बिएलटिफोरनिखौ साख्रि बाख्रियाव होनो हादोंमोन आरो माखासे जोबथेसालियाव थानाय केडारफोरखौ जेलनिफ्राय बहननानै लाबोनो हादोंमोन। गुबुन फारसेथिं 40टा डिपार्टमेन्टनि गेजेराव 39टा डिपार्टमेन्टखौ क्रिएट खालामदोंमोन। मोनसे डिपार्टमेन्टआ आबुं जायाखिसै, लोगोसे 95 खान गामि सोबावनाय खामानि दंमोन। बे मोननै क्लजआल' आद्रा थानायखौ जों नुनो मोन्दोंमोन। बेनि अनगायै बिथां हाग्रामा महिलारिया बिटिसि ओनसोलनि डिस्ट्रिक्ट कोर्ट, पुलिस थाना, कलेज, इउनिभार्सिटि, इन्जिनियारिं कलेज, बड'लेण्ड इउनिभार्सिटि बायदिसिना खामानि फोरखौ बिथाङा आबुङैनो मावफुंना होनायखौ जों नुनो मोन्दों। दा बेखौ नायोब्ला बिथां हाग्रामा महिलारिनि जि राजखान्थियारि दोहौ, बिनि दोहौआ बांसिनसो जानायखौ जों नुनो मोन्दों। मानोना कमप्लिसन अफ बिटिआर एकर्डनि उनावबो बिथांनि हानजाया 17 जन देरहानाया मोनसे खोब गोग्गाथावनि खोथा आरो बिथांखौनो खान्थि बादियै गिबियाव गभर्नरा सोरखौ लानानै सरकार दानो नांगौ बेखौ खालामनो नांगौमोन। नाथाय ब्लेक एन्ड व्हाइट माखासे सोलो खालामनानै दिनै दाजाबथाय सरकाराव बिथां प्रमद बर'नि सरकारा फैदों। दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला बिथां हाग्रामा महिलारिया 2025 नि जि अंक सानखान्थि, बे सानखान्थिखौ बिथाङा 2024आवनो फोजोबनायनि जि लाहार फाहार, बेफोर लाहार फाहारा आथिखालाव जाफुंनायनि लामायाव नुजाबोगासिनो दङ। दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला बिथां हाग्रामा महिलारिनि हानजानिफ्राय एमपि बिजाथिखौ बिथां बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ बिथां खाम्फाखौनो मोनगोन बादिखौ जों नुनो मोनो आरो एमपि बिजाथि महरै उर्मिला रानी ब्रह्म आगुनि मन्त्रि लोगोसे राजकुमार पृथ्वीराज मेसदेव बिथां साथामनि गेजेराव बिपिएफनि जि बिजाथि, बे बिजाथिया सायख'जागोना रोखा जाबाय। आथिखालाव इउपिपिएल निफ्रायबो बिथां जयन्त बसुमतारीखौनो एमपि बिजाथि महरै सायख'नाया रोखायाव नुजाथिबोगासिनो दङ आरो बिथांमोना बिथांखौ लानानै क'क्राझारखौ दखल खालामनायनि हाबाफारिखौ लादों। दा बिपिएफनि जि एमपिनि बिसायख'थि क'क्राझाराव खाम्फायानो मोनगोन बादिखौ जों नुनो मोन्दों आरो गुबुन फारसेथिं बिथांमोना उदालगुरि समस्तियाव सोरखौ होगोन बेखौ दासिमबो क्लियारिफिकेसन होथ'वाखै। दा बेखौ नायोब्ला सिंजों माखासे हानजाफोरजों बिथां हाग्रामा महिलारा बुजाफुजि जालायनायनि गेजेरजों बिथाङा 2014आव मोननै एमसिएलनि सिटखौ बेरेखा दोलोनो हगारना होनानै गाव माबोरै 2022आव बिटिआरनि चिफ जाहैनो हायो बिनि रोखा सानखान्थिखौ बिथाङा आथिखालाव खालामबाय आरो बिथांनि जि राजखान्थियारि दोहौ आरो माखासे जोंनि गेजेराव जा मोननाय आरो मोनि, बेखौ लानानै माखासे गोरों गोराफोरनि गेजेराव टाग अफ वार जाबाय दङ आरो बेखौ लानानै नायोब्ला
आथिखालनि BTC आव जेसेबां रांखावरि फैनांगौमोन बेखौ फैनायखौ जों नुनो मोनाखै आरो बेफोर रांखान्थिफोरखौ प्रपार इउटिलाइजेशन खालामनो थाखाय माबादि बिटिआर गभर्नमेन्टआ मावनांगौमोन बेफोरखौ मावनायखौ जों नुनो मोनाखै। बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला आथिखालनि इउपिपिएल गभर्नमेन्टआव थानाय बिथां प्रमद बर'नि जि दाजाबथाय सरकार बिथांमोना गोसोबादि गावसिनि गोसोबादि खामानि मावनो हायाखै। मानोना आथिखालनि BTCनि रिमट कन्ट्रलआ गुवाहाटीनिफ्रायसो सोलियो। गुवाहाटीनिफ्राय बे रिमट कन्ट्रलखौ नारना हरबासो BTCनि जौगानायनि कम्पिउटारा गेङो। बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला गुबुनजों दाजाबनानै खामानि मावनायनि थाखायबो बिथां प्रमद बर'आ BTC ओनसोलनि लामा दालां कलेज इउनिभारसिटिफोरनि जि खामानिखौ जाबादि मावनांगौमोन आरो BTC आव बे 4 बोसोरनि गेजेराव गोबां लाइमोनफोरखौ साख्रि बाख्रियाव सोनो नांगौमोन आरो 16टा डिपार्टमेन्टखौ बिथांमोना DCनि आखायाव गथायनानै BTCखौ जि लेथेर फेथेर खालामनायनि जि दाङाबाजि बे दाङाबाजिफोरनि खोथाखौ लानानैबो इउपिपिएलनि गभर्नमेन्टनि फारसे रायजो राजाफ्रा गाज्रि मोननायखौ जों नुनो मोनो। मानोना बे 16टा डिपार्टमेन्टखौ BTC केबिनेटआव बिथांमोना उइथड्र खालामनानै लाबोफिननाय जासिगोन होननानै केबिनेटआव सावरायनायनिफ्रायनो बे खोथाया रोखा जादों। मोनसे समाव बे 16टा डिपार्टमेन्टखौ BTC गभर्नमेन्टआ हराखै होननानै बुंदोंब्लाबो आथिखालाव बेयो रोखा जाबाय आरो बेखौ BTC केबिनेटनि जोहै उइथड्र खालामनानै BTC आव माखासे साख्रि गैयै गोरों लाइमोनफोरनो साख्रि होफिननो हानाय खालामनाय जाथों होननानै बिथांमोना जि थांखि आजावफिननायनिफ्राय दा बे खोथाया रोखा जाबाय। दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला बिथां प्रमद बर'नि जि इउपिपिएल गभर्नमेन्टआ अरनि गांखं सिबै सिबै BTCखौ आथिखालाव सालायबाय दं आरो बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि जि माखासे हान्जाफोरनो रां अनसुंथाइ होनानै आइजोफोरखौ गावसिनि आखाइ मोजोमाव लानानै MP आरो 2025नि जि बिसायख'थियाव देरहासार जानायनि बिथांमोना खामानि मावबाय दं। दा बेखौनो बिथांमोना जोबथा हाथियार बादि लानायखौ जों नुनो मोनदों। मानोना आथिखालाव बिटिआर ओनसोलाव थानाय हायार सेकेन्डारिनिफ्राय आप टु MA सिम फरायनाय लाइमोनफोरनो BTC गभर्नमेन्टआ जाबादि रां अनसुंथाइ होनानै बिथांमोनखौ थांना थानाय बेफार बानिज्य खालामनो हानाय जिबायदि खालामनांगौ बेखौ खालामनाय नुनो मोनाखै आरो माखासे गोरों लाइमोनफ्रा सोरबा एबसुनिफ्राय ओंखारनाय सोरबा NDBनिफ्राय ओंखारनाय बै लाइमोनफ्रा साख्रि मावनायनि आयु रेखाया बारलांजोब्बाय। दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला बिथांमोना इउपिपिएलनि गभर्नमेन्टखौ माबोरै फेजेननो हायो बिनि वेखौ नागिरनानै बिथांमोना हाग्रामा महिलारिजों सामिल जानानै हाग्रामा महिलारिनि जै BTCखौ सालायफिननायनि जि खायदा कौशल आथिखालाव बे खायदा कौशला रोखा जानायखौ जों नुनो मोनदों। दा बेखौ नायोब्ला बिथां हाग्रामा महिलारिया 2024आवनो बिथाङा 2025नि अंकखौ क्लियारिफिकेसन खालामनायनि रोखा। दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला जों नुनो मोनो 2024नि MP बिसायख'थियाव हाग्रामा महिलारिनि हान्जायानो देरहासार जागोन आरो बे दावहाया मोननै दोलोनि गेजेराव जागोन होननानै जों बुंनो हायो। गुबुन फारसेथिं बिथां गार्जन मुसाहारिनि जि कंग्रेसनि दोलो, कंग्रेसआ जाबाय मोनबो धोरोम आरो हारि बेरेखा नङै मोनसे हान्जा। बे हान्जायाव गोबां माहारिनि मानसिफ्रा थायो आरो स्पेसियेलि मुस्लिम कमिउनिटिनि मानसिफोरा बांसिनै कंग्रेसनो भट होयो आरो बे क'क्राझार लकसभानिफ्राय जिहेतु UDFनि बिजाथि गैया बिथांमोना भट होनो जायगा दं होनोब्ला हयथ' बिथांमोना BPFनो होनांगोन, हयथ' सोरबा इउपिपिएलनो होनांगोन, नङाब्ला बिथांमोना जोबथा टारगेट हिसाबै गोदोनिफ्राय ट्रेडिशनेल बिथांमोननि बिबै बिबौमोननि जि दोरोंखौ नायोब्ला बिथांमोना कंग्रेसजोंनो थागोनखौ जों नुनो मोनो आरो गर्जन मुसाहारि आरो BPFनि जाय बिजाथि जागोन बिथां सानैनि गेजेरावनो बे क'क्राझार लकसभानि दावहाया जागोन आरो बे दावहायाव बिथां हाग्रामा महिलारिनि जि बिजाथि बेनो देरहासार जागोनखौ जों नुनो मोनो। नायदिनि 2024नि जानो गोनां बिसायख'थियाव सोरनि खाफालाव सनानि मुकुटआ गानो। दा बेजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा सानै हयै गाव गावनि बिबेकखौ बाहायनानै आथिखालनि
BTC-नि जि जौगानाय आरो गोग्लैसोनाय बे माखासे थाखोमानानै थानाय खोथाफोरखौ लानानै बिबेक भट होनानै फैगौ बुब्लियाव सोरबादि हान्जाया बर' कमिउनिटिनि मोजांनि थाखाय खामानि मावगोन बेखौ स्टाडि खालामनानै भट होगोन होननानै आं मिजिंथियो। लोगोसेयावनो जोबथा बुब्लियाव आंनि बे चेनेलखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि फिन गाहाम हामलायनायखौ दैथायहरनानै दिनैनि कन्टेन्टआव आं बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि, जै बर'।